खुलुमबाय आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव नोंथांमोनखौ गोदान भिडिअजों बरायबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दं ओमफ्राय लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय आरोना सानफ्रोमबोथ' भिडिअ लाबोनो हाखाया नालाय आरो दायोथ' गरमनि दिन ओमफ्राय गरमाव भिडिअ बानायबाय थानोबो बायो आरोना बेनिफ्राय आरो मोनसे स्टाइलावनो संनाय जानाय बा बेफोरखौनो आरो बेसेबां होबाय थानो आरोना लोगोफोर नायनोबो बायो नालाय भिउसबो जाया बेखायनो बायो आरो गरम दिनाव भिडिअबो लाबाय थानो हाया थेवबो दिनै माने आङो जोंहा आलासि फैगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आं दिनै आलासिफोरखौनो एसे शेयार खालामसै होननानै भिडिअखौ लाबोबाय ओमफ्राय आलासिया सोर जागोन अबे जायगानि आरो आंनि मा जायो नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थादो आरोना लोगोफोर अब्ला आं दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना अननानै जोबजासे नायलांब्लानो जाबाय ओमफ्राय नायनायजों लोगोसे जुदि मोजां मोनोब्ला लाइक आरो शेयार खालामना होब्लानो जाबाय आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान नायदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामदो आरोना लोगोफोर फैदो बिदिब्ला आंजों लोगोसे भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थादो गरम नै लोगोफोर अमा बेदर गोरान मैया लाबोनाय आरोना फोरानना दोनदो रानबाय बेखौनो एवगोन आं दायो जा गरम मैगं लेमनि भल मैगं लेमनि गैया इयाव बाबाया लांदो इनि बाबा फैबाय दां गरमजों जानो संनो बालायलाङोना मैगं लेमनि भल मैगंखौनो जालायनोसै आरोना लोगोफोर आं भल मैगं संलायनोसै ओमफ्राय आलासिफोरा माने ओंखाम जागोन जाया गेरेन्टि गैया आरोना ओमफ्राय दायो जोंहा न'आव जानो ओरैबाबो न'आव संखागोन नालाय लेमग्रोनोसै ओमफ्राय आलासिफोर फैब्लाथाय आलासियाथ' फैगोन जेनेबा फैनाया खिन्थु ओंखामखौसो गेरेन्टि गैया आरोना गोजा मोनजाखागोनबो जानानै दा मोनथिसिगोन लेमग्रोनोसै आं जाया मावजिया नङाबा मोदोमनायदो मावजिया होफैगोन खेबसे नायनोसै होखायाबा आं थांनोना दा जानाय नङा आमायासो गिदिर लाबोगोन आमायासो गिदिर नैखिन गिदिर लाबोगोन आमाया एसे ओंखाम ओंख्रिफोरखौ संखाना रेडि खालामखानोसै आरोना लोगोफोर आलासिफोरा जाबा जाबाय जायाबा गैया लोंलायनोसै गाइखेर मोखै मा लोंदो बाबु मा लोंदो गाइखेर गोखै गोदै गरमजों मा जागोन मा लोंगोन जादों मार गरम Kolidu. Yummy. Yummy.
दा इसानाव सिग्रेट होनो बे लोगोफोर सामब्रामखौ माने सामब्राम पियासखौ आं हाखाबाय आरोना बेदरावनो हाफाखाबाय ओमफ्राय बेदरा गोरान एवनायसो नालाय ओंखायनो हाफाखायो आं पियासखौहाय बेदरखौ एवहोगांसो ओमफ्राय आलुखौबो होफाखागोन आं इयावनो दलनैसो होगोन आरोना नायलांबाय थादो लोगोफोर आं बेदरखौ एवनोसै हरनोसो जानो नङा हरनो खामलांदों नामा ख'आ नांबाय सगाव Jadi, बेनिफोरखौ जेबो गैया ini ya. फाग्ला बिदिजों जायो आरोना नैफोरजों गोलोमदैजों नै लोगोफोर बेदरा जा मोजां जाबाय कालारा बेदरा गोरानसो नालाय बेखायनो बारा एवफ्रामलायला माने एवफ्रामनाय जाबायानो जा रौ जालायबाय दै होनोसै आरोना आङो होनदां मा स्टाइल दाबो फैला आलासिफोरा आलासि जाग्रोजोबना दोननांलायो आलासि फैयो Video mana aja ini, Pak? आंनि सेल्फि लानो खेबसे लाजालायाब्रा बेसे मोजां नुदोंना समायो सानैबो थाबा लाजानो बालायो Maya pokok kongon bidang apa? फन फैदो खोमा खेबसे खामार लोगोफोर जोंहा आलासिफोरा दाबो फैयाखै आरोना दाबो सफैयाखैनो फैयावनो माने जाग्रोनोसै खोमा Biar nih, saya biar nih sih. फैबायसो खोमा सोर फैदोसो गथ'फोर गेलेनायखौ दसे नायफैबाय आरोना आलासिया दाबो फैला नालाय मोनजोब्बाय आरोना लोगोफोर बेदराबो गासिबो मोनजोब्बाय लोगोफोर ओंखाम जाखांजोब्बाय आरोना जोङो मानो होनब्ला आलासिया माने फैथ'ला आरोना फैगोन आरो लेट जासिगोन ओंखाय जोङो माने ओंखामखौ जाग्रोनानै लाबाय जानो थिनहरबाय बिसोरो ओंखाम जाखाया नालाय लेट जास्ट फैगोनल' ओमफ्राय फैगोन दसे हाबनानै थांगोन आरोना ओमफ्राय जोङो जाग्रोबाय बेखायनो थेवबो नेदोंमोन आरोना आलासि फैगोनखाय ओमफ्राय थाब जाथ'लानो एसे लेट जासिगोन बेनिखायनो जोङो ओंखाम जाखांजोब्बाय आरो
इन्टारभिउ होनो फैदों आरोना सालबारियावहाय दंफैयो बिसोरो सालबारि कलेजाव बिसोर बेयावनो दङ आरोना जोबाखै माने बेनिखायनो लेट जासिगोन ओमफ्राय ओंखामाबो जानो मोनजाखागोन आरोना बिसोरो बेखायनो ओंखामनि जगार खालामखायाखै आङो थेवबो ओरैनो एसे बेलेग खालामदोंमोन आरोना ओमफ्राय सफैब्लाथाय माबासिगोन आरोना दायो आं बेखौनोहाय खोन्थाबाय आरोना मानि थाखाय खोन्थाबाय आरोना मानो होनब्ला उनावहाय दिन्थिनो हायाब्ला आरोना ओंखायनो आं आलासि फैगोन होन्दोंमोन नालाय बेखायनो खोन्थाखाबाय उनावहाय दिन्थिनो हायाब्ला आरो उनाव आलासि फैगोन होननानै मानो बोरैथो आलासिखौ दिन्थियाखै होननानै सानगोन नालाय ओंखायनो आं दायो खोन्थाबाय आरोना आलासिफोरा माने फैगोन फैनाया लेट जाबाय ओमफ्राय दायोहाय लानो हाब्लाथाय लानानै एसे देखायसिगोन जास्ट थेवबो देखायगोन आरोना आङो एसे आदामोनखौहाय जोंहानि आदामोनखौ देखायगोन नायनो हागोन ओमफ्राय आरोना ओमफ्राय दायो नेनोसै दसे नायलांबाय थादो आरोना लोगोफोर गरम आरोना ओमफ्राय आं दायो दसे फेनाव जफैबाय जा गरमखा थानो बायो मायाव थाबा गोजोन मोनो आरोना गरमजोंनो जा गरम लोगोफोर आलासिया मोनफैसिगोन आरोना फैबाय दंमोन मोनफैसिगोन माने बिसोर थांफिनगोन आरोना थाबनो मोनाहैगोन नालाय लामायाबो गोजान बे आलासिफोरखौ एसे देखायनोसै आरोना देखायगोन आलासिफोरा जोंहा आदा आरोना नैबे जोंहा आदा ओमफ्राय बियो आदामोननि लोगो गासैबो टिचार ना सार गोजा क'क्राझारनि ना आदामोनहा गासैबो दे जा साथा बानायासै जादो आङो ओमफ्राय नैबेबो जोंनि गामिनि लोगोफोर जोंहा आलासिफोरा फैबाय आरोना जिरायबाय फैनानै ओमफ्राय आलासिफोरा थांसिगोन आरोना लोगोफोर मोनाबायबो नालाय फैनायाबो लेट जाखादों मोनाबायानो लामायाबो गोजान नालाय थांसिगोन आलासिफोरखौ एसेल' देखायबाय आङो बारा देखायासै मानोना लाजियोना बिसोरबो मालाय माबा मास्टार मावनाय गोजा नालाय ओंखायनो लाजियो लानोबो बोरैबा मोनो नालाय आरो एसे ओरैनो देखायबाय आरो आलासिफोरा थांसिगोन जोंहा आमाय थांफा थांसिगोन आलासिया मोनाबाय बोरैनो बाबुखौबो लानोसै मोनानायखाय बोरैबा नुबाय थांसिगोन आलासिफोरा आमायमोनखौ माथो माथि थांगोन सिदा थांनानै सारियालि मोनगोन मुस्लिमनि मोनगोन बस बारनानै डाइरेक्ट सिदा मोनगोन खोलाजों थांबाय दे दा बर्थमान लामानि